खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन आसाम पुलिसनि आरोबाव गोदानै पस्ट ओंखारबावबाय एबा भेकेन्सि ओंखारबावबाय दा बेखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायनि दा माबे पस्टआव जोङो एप्लाइ खालामनो हाबावगोन दा बेनि सोमोन्दै जोङो सावरायगोन मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगाङाव फोरमायखानाय दङमोन दि मा बेयो टारगेट माने 5000 मोनसे पस्ट ओंखारगोन माने 5000नि पस्ट माने आसाम पुलिसाव ओंखारगोन होननानै बुंदोंमोन दा बेनि जाहैबाय कनस्टेबलनि सिगाङाव फोसावखाबाय एबिउबि कनस्टेबलनि मा 1715 एबा 1715टा मोनसे पस्टखौ सिगाङाव फोसावखाबाय दायो आरो ओंखारबावदों दा बे जाहैबाय ड्राइभारनि एबा कमान्ड एसआइनि एबा साफाय कर्मचारि बायदि डिपार्टमेन्टआव जोङो माखासे पस्ट ओंखारनायखौ जों नुनो मोननाय जादों नाथायबा चिफ मिनिस्टार बुंनाय बायदियै 5000 पस्ट आसाम पुलिसनि सिङावनो ओंखारगोन होननाय दा बेयो दासिम फुलफिल जायाखै एबा दासिम फिलआप जायाखै नाथाय दासिम जोङो 2350 दा बेखिनिखौल' जों नुनो मोननाय जादों 2350 दा बेखिनि पस्टखौल' जोङो नुनो मोननाय जादों मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन सिगाङाव 5000 आसाम पुलिसनि पस्ट ओंखारगोन नाथाय दासिम 2500आनो जायाखै दासिम माने 2350 पस्टखौल' जोङो नुनो मोननाय जादों आरो दा बैफोर पस्टआ मा डिपार्टमेन्टआव एबा मा पस्टआव दं बेखौ नायलांनि दासिमाव जोङो गासै 2350 माने 2350 गासै बेखिनि पस्टखौ भेकेन्सिखौल' जों नुनो मोननाय जादों दा बेखौ जों नायोब्ला सिगाङाव आसाम पुलिसनिनो कनस्टेबल एबिउबिआव होनाय दंखायोमोन दा बेखौ सिगाङावनो एसे साननैसो सिगाङाव बेखौ एडभार्टाइजमेन्टखौ होदोंमोन बे जाहैबाय 1715टा पस्ट दा बेखौ सिगाङावनो होखानाय दायो आरो गोदानै आसाम कमान्ड बेटेलियननि एसआइनि पस्ट दङ एबा एसआइनि कनस्टेबल दङ एबिउबिनि कनस्टेबल दङ एबा साफाय कर्मचारि दङ दा बैफोरबायदि पस्टखौ जों नुनो मोननाय जादों एपिआरअनिबो कनस्टेबल मेसेन्जार एबा कनस्टेबल डिसपाच राइडार एबा एसआइनिबो कमिउनिकेसन एबा कनस्टेबल हेन्डिमेन दा बैफोरबायदि पस्टआ दङ फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिसेसनिबो ड्राइभारनि 90टा पस्ट एबा स्टेसन अफिसार स्क्वाड कमान्डार साफाय कर्मचारि ड्राइभार अपारेटर दा बैफोरबायदि पस्टखौ फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिसेसनिखौबो जोङो नुनो मोननाय जादों फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो दा बेयाव माखासे पस्टखौ होनायखौ जों नुदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो ड्राइभार एबा ड्राइभार कनस्टेबलनि पस्ट दा बेफोरखौबो जों नुदों आरो लोगोसेनो प्रिजन डिपार्टमेन्ट एसिस्टेन्ट जेलरनि 39 पस्ट एबा डिजिसिडि सिजिएइचजि दा साफाय कर्मचारिनिबो दा बेफोरबायदि पस्टखौ नैफोराव जोङो डिपार्टमेन्ट वाइसआव राननायखौ जोङो नुनो मोननाय जादों गोबां पस्टफोरखौ जोङो कास्ट वाइसआव एबा कास्ट एसटि पि एसटिएइच दा बैफोरबायदियाव जों जुदि नायोब्ला दा एसटिनि पस्टखौ जों गोबां खम जों नुनो मोननाय जादों आरो दा बेयाव बुंनाय बायदियै जोङो साब इन्सपेक्टराव गोबां खम पस्ट दा बे 47 पस्ट दंमोन दा बैफोरनि गेजेराव जों एसटिखौ नायोबा एसटिआबो गोबां खमथार पस्ट एसआइआवथ' गोबां पस्ट खमथार जों फैनायखौ नुनो मोननाय जादों दा बेयाव एसटि हिसाबै रानोब्लाथ' जों गोबां खमथार पस्टफोरखौ नुनो मोननाय जादों माखासे डिपार्टमेन्टआवथ' एसटिनि पस्टआनो गैया जों बेखौबो नुनो मोननाय जादों नैबेयाव जेबो कास्ट सिस्टेम कास्टखौ हमालासिनो नैबेयाव साफाय कर्मचारिनि गासै 96 पस्ट दा बे जाहैबाय आसाम पुलिसाव 96 पस्ट दङ मेलफोरनिया 86 फिमेलनिया 10 आरो नैबेयाव मोनथाम पस्ट दं बे जाहैबाय साफाय कर्मचारि आसाम कमान्डस बेटेलियनाव मोनथाम माने साफाय कर्मचारि पस्ट दङ लोगोसे 5 पस्ट दा बे जाहैबाय साफाय कर्मचारि FNES दा बे पस्ट दङ मोनदाइन मोनसे साफाय कर्मचारिनि पस्ट दङ बे डिजिसिडि दा बैफोरबायदिनि मोनदाइन पस्ट दङ दा बेखौ जोङो साफाय कर्मचारिनिखौ नैबेखिनियाव नोंथांमोना नायनानै लानो हागोन गासै 96 पस्ट मोनथाम पस्ट मोनबा पस्ट आरो मोनदाइन पस्ट दा बेफोराव मोनसे कास्टखौ हमनानै होआखै नाथायबा बेयाव साफाय कर्मचारिनिल' गासै पस्टखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला जोङो चिफ मिनिस्टारनि बुंनाय बायदि 5000नि पस्टखौ जों नेनानै थादोंमोन नाथाय दासिम 5000आ फिलआप जायाखै दासिम 2350 पस्टआल' डिक्लेयार जानायखौ जों नुनो मोननाय जादों आसाम पुलिसनि सिङावनो गासै 5000 पस्ट ओंखारगोन होननानै मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायदोंमोन नाथाय दासिम दा बे पस्टआ फैयाखै दा बेनिखायनो जोङो दा साननानै एबा हमनानै लानो हायो दा
कामान्ड'नि गासै खायसे पस्ट फैबावगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो मानो होननानै बुङोब्ला एक्सट्रायै कामान्ड' दा बिदि फैयाखै जोङो खायसे ट्रेडमेन्ट स्टाइलाव साफाय कर्मचारि दा बैफोरबायदि एसआइफोरावसो जों कामान्ड'खौ नुनो मोननाय जादों नाथाय कनस्टेबलनि दा कामान्ड' फैबावगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो एप्लाइ खालामनायनि डेटआथ' गासैबो सेमानो जागोन दा बे जाहैबाय डिसेम्बरनि 16निफ्राय जानुवारिनि 16सिम दा बे एप्लाइआ जागोन मास मोनसेखौ समखौ होखादों दा बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ गासैनिखौबो खेबसेयैनो बानायनानै लानो हागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों